जोबोद गोजोननाय मोनदों मानोना आरो बांसिनै गोजोननाय मोनबावदों बे खारनावनो जे थांनाय 10 बोसोराव कक्राझार लोकसभा समष्टिखौ जोंनि बायदि जिखिनि जोंहा मावनो लानाय माखासे खामानि आद्राफोर दङ जायखौ जोङो मिरु सरकारनि खाथियाव जोङो आरज गाबनांगौ बा मिरु सरकारखौ जों बे खामानिफोरखौ मावनो थाखाय खावलायनांगौ बेखिनि हाबाफारिफ्रा थांनाय 10 बोसोराव जोंहा थाबथादोंमोन मानोना बादा होग्रा सुबुङासो दिनै बे बियाबनिफ्राय देरहालांदोंमोन दा बेखायनो आं जोबोद गोजोननाय मोनदों बेखिनि रायदानखौ जोंनि कक्राझारबासि रायजोआ बे सुजुगखौ आंनो होबाय आरो बे सुजुगखौ आङो गोसो गोथारै गनायनानै लादों जिखिनि रिजाल्ट फैदों बेखौ आं गोसो गोथारै गनायना लादों आरो कक्राझारबासि रायजो राजाफोरखौ आं आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आङो साबायखर जासिदों आंनि दोलोनि जोंनि दैदेनगिरि बिबानगिरि मावथि लोगोफोर आरो जोंनि मित्र जथनि बिजेपि एजिपिनि दैदेनगिरि बिबानगिरि मावथि बिथांमोनखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों दोलो आफादफोरनि जायफोर जा ससियेल अर्गानाइजेशनफोर दङ फरायसा आफाद माखासे माहारियारि आफादफोर बिथांमोनाबो मदद खालामदोंमोन बे बिसायख'थियाव जायनि थाखाय बेबायदि रिजाल्टआ दिनै फैनो हादों बेनिखायनो आं गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि माने साबायखरजों लोगोसे खुलुमनाय सिबिनायखौ आङो हरदों मा बिथिंनि सायाव नोंथाङा नोजोर होनानै खामानि मावो कक्राझार लोकसभा बिटिआर सुक्तिखौ मावफुंनांगौनि मोनसे थाखाबायानोसै बेयाव कार्बि आंलंनि इस्यु थाबाय एसटि सोसननांगौनि गुबुन मोनसेया जाहैबाय कक्राझार लोकसभा बियाबा जोंहा हा खुरखानाया बिराद जासोगारदों गामिफ्रा दिनै सिलिंखार जाबाय दा बिटिआर सुक्तियाव मोनसे दफा दङ जे बे दैनि फारनै बोरिखौ प्रटेक्सन होनायनि बाथ्रा बेखौ मावफुंनांगौ दङ जोबोद थाबैनो नैबे ओनसोलाव जों नुदों जे साहा ओनसोला दाखालि खरां बोथोराव दैखरफ्रा रानजोबदों बरिंफ्रा रानजोबदों दैमा दैसाया रानजोबदों मोसौनो जुनारनो दै दौनोबो दै थोबथिंसे गैयै जादों मानसिफ्राबो लोंनो मोनाखै दुगैनो मोनाखै दा बेफोरबायदि मोनसे थासारिनिफ्राय जों बारग'नांगौबा बे जेंनाफोरखौ मोजाङैनो माने माइन्युटलि नोजोर होनानै खामानि मावनांगौ दं आरो बिनि अनगायैबो जोंनि लाइमोनफोरखौ बोरैहाय फैबाय थानाय समाव बोरै खामानियाव फोथायलांनो हायो आइजोफोरखौ बोरैहाय गावनि आथिङाव गसंथानो हानाय खामानि मावनो हायो सोलोंथाइ बिथिङाव आरोबाव जों बोरैहाय दिनै बिटिआर सरकारनि हाबा मावनायजों चिरां जिल्लाया मेट्रिकआव बोसोरनै टपआव थांबाय बाक्सा जिल्लाया देग्लाय हायार सेकेन्डारियाव टपआव थांबाय बेखौ जों बोरैहाय आन्थोर जौगाजासे लांबाय थानो हायो बिनि थाखाय निश्चय खामानि मावनांगौ दं गोजौ सोलोंथाइ माखासे फसंथानफोर आरोबाव लाबोनांगौनि खामानि दं गोजोन थासारिखौ जोंहा गोजोर खालामनांगौनि खामानि मावनांगौ दं मावोब्ला गोबां खामानि दं आरो बेफोरखौ जोंहा मावलांबाय थानांगोन ओंखायनो रायजो राजाखौ आं खावलायदों बे गासैखौबो मदद होनो आवगायबोनानै जों जाहाथे बयबो ज'यैनो खौसेयैनो बेयाव खुनु फारागथि गैयाजासे जों खामानि मावलांनो हायो जोंनि ओनसोलाव जौगाहोनायनि थाखाय बेखायनो आङो खावलायनानै बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनायखौ देरहानायानो बेयाव नोङो माने हास्थायनाय बायदि जायाखै मायाखै बिदि बाथ्रा नङा रायजो राजाया जेखौ रायजोआनो राजा होननानै बुंदों रायजो राजाया जेखौ माने रायदान होबाय बेखौ जोङो गोसो गोथारै गनायनानै लादों आरो बे गोसो गोथारै गनायनानै फैबाय थानाय समाव रायजो राजानि मोजांनि थाखाय आरोबाव बोरै साबसिनै खामानि मावनो हायो दोलो हिसाबैबो आङो बेक्तिगत भाबैबो नाजानो थाखाय थियारि जादों लोकसभानि नैबे रिजाल्टआ फैबाय थानाय जिहेतु बिटिसि आरो विधानसभा बे इलेक्सनाव माबायदि गोहोम खोलैगोन जों बयबो मिथिगौ जे काउन्सिलनि बिसायख'थिया एसे आलादा जायो काउन्सिलनि बिसायख'थिजों लोकसभानि बिसायख'थि बा लोकसभानि बिसायख'थिजों काउन्सिलनि बिसायख'थिखौ रुजुनो हाया मानोना लोकसभानि बिसायख'थि होननाय लोगो लोगोनो बेयाव मोनगु एमएलए समष्टि बा एमएलए बियाबखौ लानानै जायो दा बेयाव रायजो राजाफोरनि साननाय सिन्ताधाराया दिल्लीयाव केन्द्र सरकारखौ सोरजों दागोन बोरै दागोन बिनि अंक थायो बेनिफ्राय काउन्सिलनि बिसायख'थिया जाहैबाय लकेल एरिया डेभेलपमेन्टनि थाखाय दा बेयाव नोङो लोकसभा बिसायख'थिनि जिखिनि थासारि बे थासारिखौ बाहायोब्ला बेयाव जेबो गोरोबनाय नङा बेखायनो आं सानो नैबे बिसायख'थिनि जि गोहोम बे गोहोमा काउन्सिलनि बिसायख'थियाव गोग्लैनाय नङा आरो विधानसभानि बिसायख'थियाव बे गोग्लैनाय